क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' माइरं हाउसावहाय जोङो दिनै सोलोंथाइ बिथिंजों सोमोन्दो गोनां मोनसे आयदाखौ फोसावनो थाखाय बर' खौरांगिरि मेल लिंथुमदों। बे हाबाफारियाव जोंजों लोगोसे बाहागो जानो हादों क'क्राझार जिल्ला टेलेन्ट सार्च एग्जामिनेशन बर्डनि मानगोनां चेयारमेन बिथां आरो लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि हांगामा नार्जारि बिथां आरो बाहागो जानो हानाय गासै जोंनि बर'नि खौरांगिरि लोगो नोंथांमोन बयनिसिमबो बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिबाय आरो गासै जोंनि बर' खौरां नायगिरि रायजो राजाफोरनिसिम बेलासिनि गाहाम हामलायनायजों लोगोसे खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। दिनैहाय जोङो बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि फारफ्रोमबो बायदि मैया जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे सोलोंथाइ बिथिंखौबो आरो जोंनि उन्दै उन्दै जोंनि फरायसालियाव फरायबाय थानाय फरायसाफोरखौबो जों मा रोखोमै हाबा मावोबा गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनो हायो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मोनसे मावथांखि बे आथिखालाव सोलिबाय थादों आरो बेखौनो बिथा खालामनानै देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादा थाखो 9-10नि थाखाय बेबायदि फुंगा 10थि सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च बेखौ फैगौ डिसेम्बर दाननि 14 अक्ट'खालि बेखौ खुंफुंनो थि खालामबाय आरो जोंबो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थाखो 6, 7 आरो 8 बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय खुंगा 4थि खेब बे रोंगौथि सायख' आनजाद बेखौ खुंफुंनो थाम-थिम जाबाय। दा दासिमहालागै जोंनि गेजेराव गासै थाखो 6, 7 आरो 8 गासै फरायसाफोरनि अनजिमाया जों मोननो हादों 10,237 गासै फरायसालिफोरनिफ्राय फैनाय बे हिसाब आरो आथिखालाव जोंनि बे आनजादनि जेनाखि आर'ज बिलाइ बेयो गंफ्रोमबो फरायसालिफोराव सहैबाय आरो जोङो मिथिदों जोंनि गोबां फरायसालिफोरनि फोरोंगिरिफ्रा बेखौ बिबान लानानै दायित्व लानानै जों गाव गावनि फरायसाफोरखौ बे आनजादाव जिरायनो थाखाय एनकारेज खालामदों, सापर्ट खालामदों आरो मोननै मोनथामसो फरायसालिफोरनिफ्राय जोंनाव बेबायदिबो रिपर्ट मोनसे फैदों जे बै फरायसालिनि माखासे फोरोंगिरिफ्रा बा फरायसाफ्रा खुब खम बेबायदि मोनसे बे आनजादनि थाखाय आर'ज बिलाइखौ गथायनो नागिरदों। दा बेखौ जोङो दिनैनि खौरां मेलनि गेजेरजों खावलायहरगोन जायफोर फरायसालिफ्राव दिनैसिम जोंनि फरायसाफ्रा खम बेबायदि मोनसे एप्लाइ खालामनानै दं गासैबो फरायसाफ्रा बेवहाय बयबो जेन' समा दंबावो बयबो एप्लाइ खालामगोन आरो बे आनजादाव जिरायगोन। मानोना बे आनजादाव माखासे उद्देश्यफोर दङ जोङो जोंनि बर' बिजोंनि बे फरायसाफोरखौ उन्दैनिफ्रायनो बा गेजेर फरायसालियाव फरायनाय समनिफ्रायनो बिथांमोनखौ मोनसे जुजिनायनि कम्पिटिटिभ मोनसे सिन्था सरसाखौ जों बिथांमोननि खर'आव सोरजिना होनो नागिरदों जेन' आथिखालनि मुगाया मोनसे बादायलायनायनि मुगा। इयुन समावहाय फरायखांनायनि उनाव कलेज फरायनाय डिग्री जोबखांनायनि उनावहाय गुबुन गुबुन साख्रि बाख्रिफोरनि थाखायबो बिथांमोना जुदि बेबायदि एप्लाइ खालामोबा नैबे मोनसे एग्जाम जिथुनाखि पेटार्न जोंनि एग्जामा दा सोलियो दा बेबायदिनो बिथांमोना बैबायदि मोनसे एग्जामफोराव इजि जाहैगोन, गोरलै जाहैगोन आरो बर' बिजोंनि फरायसाफ्रा फ्रायनो जुजिनाय फारसे जोबोद खम दासिमहालागैबो दा बेखौ जों बोरैबा बारायहोनो हायो आरो साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो बोरै गुन गोनां खालामनो हायो बे जोंनि मोनसे आनजादनि गुबै बे मोनसे उद्देश्य आरो बेजों लोगोसे जोङो बुंगोन आथिखालाव जोंनि फरायसाफ्रा थिग समसिमाव आथिखालसिमाव दिनैसिमाव जाय सेलेबासफ्रा माने एकाडेमिक केलेन्डार बायदि जोबनो गोनां दं जाय सेलेबासफोरखौ बेखौ आबुं खालामनानै आबुं सोलोंथाइ लानानै फैनांगौ दं दा बेफोरखौ समसिमाव खालामबोनो हादोंना हायाखै बेखौ नैबे आनजादनि गेजेरजों बे आनजादनि फिथाइनि गेजेरजों मोजाङै मोनसे कारेक्सन खालामनो थाखाय सम मोनगोन जेन' आरो बहाबा जुदि कटिनिटि थाबोदोंबा खम जाबोदोंबा दा बेवहाय बांसिनै जोङो स्ट्रेस होनानै फरायफिननो हानाय बेबायदि मोनसे थासारिखौ मोनगोन। दा बेखौनो जों खावलायदों बे आनजादा जुदि साक्सेस जानांगौबा जोंनि गासैबो फरायसालिफोरनि गाहाय फोरोंगिरि बयनिबो जोंनो मदद नांगोन। जोङो आथिखालाव बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टरनिफ्राय लानानै गासै मावख'गिरि बिथांमोननिबो जोङो पारमिसन बा बिथांमोननोबो जोङो मिथिहोनानै बे आनजादखौ खुंनाय जायो। बेनिखायनो गासैबो फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरखौ जेन' बयबो बे आनजादखौ होहोनो थाखाय फरायसाफोरखौ थुलुंगा होयो आरो गार्जेनफोरखौबो खावलायगोन गाव गावनि गथ' गथायफ्रा थिग समसिमाव थिगखिनि फरायनो हादोंना हायाखै सोलोंथाइ लानो हादोंना हायाखै बे आनजादनि गेजेरजों हमनो हागोन बुजिनो हागोन आरो फैबाय थानाय समाव बे मोनसे आनजाद बे मोनसे खान्थिजों जोङो थांबाय थायोबा गाव गावनि जेन' गथ' गथायफोरखौबो
मोनसे गुन गोनां खालामहैनो हागोन इयुनाव गावनि जिउ खुंनायनि जायखिजाया आनजाद जायखिजाया साख्रि बाख्रिनि आनजादफ्रावबो जाहाथे गोरलैयैनो बेवहाय उथ्रिसार जानो हानाय मोनसे थासारिखौबो मोनहैनो हागौ। गावबावनो लुबैदों जेनोखि जोंनि आनजाद सायख'नायनि माखासे खान्थिफोर दङ। जोङो थाखो 6, 7 आरो 8 बे मोनथाम थाखोनिफ्रायबो मोनफ्रोमबो थाखोनिफ्राय जोङो साथामै बेबायदि मोनसे टप 3 सायख'नाय जागोन आरो जाय फरायसाया टप 1 बेबायदि जायगा आवग्रिनो हागोन बेनि थाखाय जोङो 10,000 रांजों जोंनि आनजाद सामलाय आफादनिफ्राय बरायनाय जागोन गांसे मान बिलाइ आरो नैथियाव जाय फरायसाया जायगा आवग्रिगोन बेनि थाखाय 7,000जों लोगोसे गांसे मान बिलाइ जोङो बेखौ हरगोन आरो थामथियाव जाय फरायसाया जायगा लागोन बेनि थाखाय 5,000 रांजों लोगोसे गांसे मान बिलाइ थागोन आरो जोङो बेखौ लाखिबावदों मोनथामबो थाखोनि थाखाय जाय फरायसाफ्रा टप 3 जायगा आवग्रिखांगोन बेनि उनावहाय जायफोर जौसिन नैथि सारियाव जायगा लाबावगोन बै फरायसाफोरखौबो जोङो 2,000 रांजों लोगोसे गांफा आर'नाइजों जोङो मान बावगोन। बेखिनिखौ जोंनि फारसेनिफ्राय बुंबाय। जोबनायाव फिन खनसे बयनिसिमबो खावलायबावनाय जोंनि बिमा बिफा जोंनि फोरोंगिरि जोंनि गासैनिसिम सोलोंथाइ बिथिंजों जरित गोनां सोमोन्दो गोनां गासैबो जोंनि बे बिथांमोनखौ खावलायबाय। जोंहा बेवहाय गुबैयै मोनब्रै आयदायावहाय निफ्राय होनाय जागोन कुइसनखौ गोरलै सानखान्थि, गोरलै बिगियान, इंराजि आरो मोनसेया जिके जेनेरेल नलेज बेनिफ्राय गासै नम्बरा जागोन 120 बिनि गेजेराव जोंनि आनजादा जागोन। दा बे गासैखौबो जोङो मोनसे नटिफिकेसन हिसाबै एडभार्टाइज हिसाबै जोङो फरायसालिफोरखौ हरफाजोब्बाय। फर्मजों लोगोसेनो बे थांफाजोब्बाय। दा बेखौ जोंनि फरायसाफ्रा नायब्लानो नुगोन। बेखिनियानोसै। खुलुमबाय बयनिसिमबो रायजो राजाफोरनिसिम आरो दिनै मेडिया पार्सन जोङो हरखाबबाबो दिनै क'क्राझार जिल्ला बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जिल्ला रोंगौसा सायख' आनजादनि जे 2025 मायथाइनि जे जों खालामनो नागिरदों दिनै खालामै जोङो 4 खेब जाबाय आरो दिनैहाय जोङो 2025 मायथाइनि नभेम्बर दानाव खालामनो थांगासिनो दङ। बेनि आसल थांखियानो जाहैबाय गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिथाय मावथांखि। बेखौ जोङो सिगांनिफ्राय मावबोदों। सेन्ट्रेल मिरु एबसुआबो दङ आरो बेखौ जों डिस्ट्रिक्ट एबसुआबो बेखौ खालामै दिनै 4 खेबथि जाबाय आरो जोङो थांनाय बाराव जेरोखोम रेसपन्स मोन्दों जेरोखोम रायजो राजा बेनिफ्राय गार्जेन लेभेलनिफ्राय आरो फरायसाफोरनिफ्राय जेरैखि जोङो रेसपन्स मोन्दोंमोन बेखिनि देग्लायबो जों मोनगोन होनना आसा खालामो आरो जों जिखिनि फरायसाफोर मोन्दों जोंनि क'क्राझार जिल्ला सिङावहाय फ्राय 10,000निख्रुइबो बांसिन दङ। बे 10,000फोरनिख्रुइबो बांसिननिफ्राय जों फ्राय 50%सोखौ दिनैसिमखौ जोङो रेसपन्सखौ मोन्दों आरो जिथु समाव दङ बिनि गेजेराव जों आरो मोनबावगोन होनना आसा खालामो आरो बे थांखिजोंनो जाहाथे जेसेबां जोंनि उन जोलैफोरनि फरायसाफोर जाहाथे गावनि थांखिखौ लानानै गावनि केरियारखौ दानो थाखाय बे मोनसे लामा दिन्थिना होनाय बायदि जायो। बे थांखि हिसाबै जों बेखौ लादों आरो जों लालांबाय थागोन। दिनै आङो क'क्राझार जिल्ला टेलेन्ट सार्चनि एग्जामिननि सासे चेयारमेन हिसाबै बाथ्राखौ बुंबाय आरो जोङो जाहाथे साफ्रोमबो गार्जेन साफ्रोमबो फोरोंगिरिफोर जाहाथे बिथांमोना उन्दै गथ'फोरखौ एनकारेजमेन्ट होयो उत्साह होयो जाहाथे बे आनजादखौ बयबो गोसो मोदोम होनानै होयो आरो जोंनि जे थांखि एबसुनि जे थांखि बे थांखियाव हयथ' सिगांलांनायाव मदद खालामो आरो फरायसुलिफोरखौ गावनि केरियार दानायाव जाहाथे मदद होलांनो हायो बेखिनिखौ आङो बयनावबो रायजो राजाफोरनिसिम आपिल खालामो आरो फरायसुलिफोरखौ खावलायो जाहाथे बेहाय लोब बयबो बाहागो लायो। देग्लाय जोङो थांनाय बोसोराव जेसेबां बाहागो लादोंमोन एइबारावबो जाहाथे बाहागो बांसिन लायो बेखिनिखौ आं मिजिं थिबाय। फर्मआ जों दा स्कुल हरजोब्बाय बेखिनि माखासे सम होदों जों बेखिनि गेजेराव जोङो दा क'क्राझार जिल्लायाव जेसेबां माबाफोर दङ स्कुलफोर दङ बाहाय हरजोब्बाय आरो मोजां रेसपन्सखौनो मोन्दों जोङो आरो हयथ' जों जिथु समाया दंबावो आसा खालामो जेरावखि सानदोंमोन थांनाय बोसोराव बेनिख्रुइ बांसिन जों एक्सपेक्ट खालामदों मिजिंथिदों जाहाथे आरो साबसिन जाबावो जाहाथे फरायसाफ्रा मोजाङै गोसो होनानै बे आनजादखौ होनो सिगांबोयो बेखिनि
माब्ला खुंफुंनाय जागोन बे आनजादखौ? थारिखखौ जोङो डिसेम्बरनि 14आव खालामनाय जादों। दा बाखिखौ जोंनि बाहाय आरो आनजादनि कन्ट्रलार दङ डिस्ट्रिक्टनि, आरो जोंनि डिस्ट्रिक्टनि एडुकेसन सेक्रेटारि दं। बिथांमोननिसिम माखासे डिटेल्स खोथाफोरखौ बुंनो थाखाय आङो होनाय जाबाय।